बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि देग्लायबो बर' थुनलाइ आफाद आरो बिनेश्वर ब्रह्म जे फोथायफुनजि आफाद दङ बे आफादनिफ्राय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि जे थैनाय सान बे सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों देग्लायबो बाहाय खुंदों। बोसोरफ्रोमबो जों बाहागो लाफैयो आरो देग्लायबो जोङो बिथांखौ खुलुमनो सिबिनो दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जों नुजाथिदों। बिथांनि जिथु बर' माहारियाव जिथु कन्ट्रिबिउसन गालांबाय आरो बिथाङा जेरैबायदि सासे राफोद दैदेनगिरिमोन, लोगोसेनो बिथाङा सासे थुनलाइगिरिबोमोन। गोबां बिजाब खन्थाइ रायथाइ बिथाङा लिरलांनानै गालांबाय आरो सासे माहारियारि जातीयताबादि सासे दैदेनगिरिमोन। जोंनि हारियाव बिथाङा खौसेथिखौ गोरोबनायखौ बिथाङा लुबैदोंमोन आरो बेनि थाखाय बिथाङा नाजानानै खामानिबो मावदोंमोन। दा बेबायदि सासे गेदेमा सुबुंखौ जाहाथे जों गोजोरथि खालामनो हायो, बिनि थाखाय सरकारा माखासे हाबाफारि लादों। जेरै बिनेश्वर ब्रह्मनि नामाव इन्जिनियारिं कलेजखौ मुं दोननाय जादों आरो लोगोसेनो दानि जे सरकार बे सरकाराबो बिथांनि मुङाव बायदिसिना सरकारि हाबाफारि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बिथांनि जिथु मांखरसालि बेखौ गोदानै बानायफिननो थाखाय सरकारा बेवहाय राङारि मोनसे अनसुंथाइ बेयाव होदों। जे दा बेवहाय जाहाथे 500सा जिरायनानै मिटिं खुंनो हानाय बेबायदि मोनसे मिटिं हल आरो जौसां बेयाव होगोन आरो बिथांनि जिथु गोथै मांखरसालि बे गोथै मांखरसालिखौ बेवहाय गोदानै बानायफिननाय जागोन, रिन'भेसन खालामनाय जागोन। बे पार्कनि जिथु बिउटिफिकेसन बेखौ खालामनाय जागोन। थांनाय बोसोराव बिथांनि जिथु मुसुखा बे मुसुखाखौ बेहाय गायसनग्रोनाय जाबाय आरो दा नैबे फाइनान्सियेल इयाराव बिटिआर सरकारनिफ्राय बेवहाय 1 कोटिनिबो बारा रां होनाय जादों जाहाथे बे पार्कआव नांगौ रोखोमनि बिउटिफिकेसन आरो बिथांनि जिथु मांखरसालि बेखौ जाहाथे साबना हामना खालामनो हायो। दिनै बिटिआरनि जे सरकार बे सरकारा बे हाबाफारिखौ आखायाव लादों।